Hello, welcome back again my YouTube channel. गिबि-गिबियावनो आंनि YouTube channel नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। नोंथांमोना नायगासिनो DB Vlogs। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। दिनै एसे मर्निंआवनो ओंखारदोंमोन, अखा हानानै भिडिअखौ लाबोनो हादिया, ओमफ्राय डाइरेक्ट बरमानिफ्राय स्टार्ट खालामबाय जोंजों लोगोसे दिनै दंफायो हिमांशु ब्र, इनि उनाव दियान ब्र, ओमफ्राय सासे लोगो दोङो आंनि उनावनो जदो बिथाङा। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। चलो औ ब्र, दासो एसे बुस्रांहांबाय अखा हानाया, दा मोजां जासिगोन। ओरैनोबाबो बोथोरा दोमैलु बरिया जाखाबाय थादो। सिमला साइडजों थांबायदों जों दा। अ सर भिडिअ बनाते क्या तुम? नै जोङो टिहु बारबाय, बेयावनो चेकिं जाबाय हायो दे, मार स्ट्रिक्ट चेकिं खालामो इयाव पुलिसफोरा। Bye bye. Oh, hi Himangshu bro, what a joss. Come on. To Pathsala सफैबाय जों, नैबेनो पाठशाला, ओमफ्राय राइट साइडजों लानोसै, सिमलासो थांगोन ना जों। ट्राफिकआ मार जाखायो इयाव। केन्दुगुरि बेथिंनि साइडनि जायगाफोरनि नामखौ आं बारा मोजां मिथियादे गाइस, बारा फैफेरबायबो हायाना इफोर जायगाथिं आङो। जास्ट बेरायनो होनना फैलायबाय दिनै गोबावनि उनाव। अखाल'सो हाथ'नाङा दा, अखा नाङाबा भिडिअ खालामलांनो एसे प्रब्लेम जागोन। माइखौनो गायथ'वाखै दुब्लियाव, इनो खालि जाना दोङो, बिथिंबो खालि। नोंथांमोना एसे फोरमायहरबानो जाबाय भिडिअफोरखौ मा टाइपनि खालामनांगौ, जुदि मोजां मोनाखैब्ला मा टाइपआव खालामलांनांगौ। एसे आंबो आंनि गोरोन्थिफोरखौ मोजां खालामलांनो नाजागोन। नोंथांमोननि सब कमेन्टखौनो नायजोबो आङो, बेनि उनाव माखौबा रिप्लाय हरनो हास्लाबा आरो, थेवबाबो फरायजोबनानै दोनो। नोंथांमोना जुदि मायबाफोर कुइसन खालामनो दोङोबा, मायबाफोर खोन्थाहरनो दोङोब्ला कमेन्टआव खोन्थाहर, आंबो नोंथांमोननो रिप्लाय होनो नाजाबाय हागोन। दाथ' आरो ओरैबादि पेट्रल आरो डिजेलनि दामा बारायगासिनो, बुंनो नाङा आरो, दिने एसेबाबो बारायखायो। मायबा जायगाफोरावथ' 100आनो आप जालांबाय। मानोबा दिने बारायबाय हायो। नोंथांमोना आरो मालाबा बुंहरो कमेन्टफोराव एसे गोसा रायलाय, हयथ'बा स्पिडाव रायलाय, बेफोरबादि। खिन्थु आं माने बेफोरबादि रायलायना आं बांसिन कम्फर्ट मोनो आरोना। नाजागोन थेवबो नोंथांमोननो जेरैबादि नांगौ बिदि नोंथांमोनाबो बुंहरबासो आंबो सोलोंनो हागोन। दा आरो माइकआ एसे माबा साउन्डखौ एसे खम बोनो हायो, बेटारिनिसो लादोंमोन आङो। बेटारिया डेमेज जालांबानो साउन्डखौ बारा बोनो हाया। आं खेबसेल' फैबाय गाइस इलामाजों, दिनै सेकेन्ड टाइम जागोन आरोना। आङो नामलां फैदोंमोन, गोबाव जाबाय, 1 इयार सिगाङाव फैदोंमोन नामलाङाव, दा सेकेन्ड टाइम। मानसिफोरनि रिएक्सनानो बेलेग जायो, जुदि राइडिं जेकेट, इथिं गप्र, केमेरा आरो ग्लभस, हेलमेट, डाबल हेलमेट बिदि गाननायजों मानसिफोरा एसे नायो आरो, मेगनाव गोलैयो नालाय। जुदि राइड खालामोबा हानायाव लासै गावखौ सेफ खालामनाया मोजांसिन आरो दानि जुगाव। मानो होनबा एख' रिक्स लाजाया, माला मा जायो। गावखौनो बासायनो नाजा सोबबाबो। राइड सेफ लाइफ, ओंखायनो जेसां हायो सेफटियाव थानो नाजा नोंथांमोनाबो। जुदि राइडफोर खालामोबा अबभियासलि जुदि मायबा मोनसे जानांगौबाथ' जालांबाय, रावबोथ' हमथानो हाया। जुदि इसोरा मायबा मोनसे खालामलांनो गोसोबा, लांनो गोसोबा, गावसोरनि सेराव जमरा जाया, होमबाथ' हाजार सेफटि माबाबाबोथ' बासायनाय नङा मानसिया।
बेनो इसोरनि माया डाइरेक्ट बेनो भुटान थांनाय नेशनेल हाइवेआ जाहैबाय नोंथांमोना फैफेराखैबा मालाबा भिजिट खालामनो हागोन भुटान बेरायहैनो हागोन बागमारा पुलिस आउटपस्ट मोनफैबाय जोङो दा बेनिफ्रायबा बेसेबां गोजान जायो जोंबोथ' मोनथिला लामाया बेसेबा साफायथिं रेस नांगोन नामा रेस Hi, one gear, try. Indo-Bhutan border, Lucky Bazar. Wish you a happy journey. Wow. I am journey di Indo-Bhutan. Solo. Wah, जोंनि समायना what a beauty mountain नोंथांमोनाबो मालाबाफोर फैबा नेचारनि फिलखौ लानो हागोन जों फुङावनो ओंखारबोबाय नालाय जेबो जाबोदियासैना बेयाव एसे ब्रेकफास्ट खालामना लानि बेनि उनाव लकेसनसिम थांसै आरो गाइस हटेलानो जाहैबाय इन्ड'-भुटान नामलां रड कमला बाजार डिस्ट्रिक्ट बाक्सा बड'लेण्ड दे ब्र' सानै फैदो इसोरखौ दिनै लोगो मोनबाय बिसोरनो लांगोन दा जायगायाव लासै ध्रुव नय ডিবি ব্লগ থ্যাংক ইউ ব্র ভাল লাগে अके गाइस फाइनालि ब्रेकफास्टआ जाखांबाय जोंना दा जोङो लकेसन जेराव थांनो होनना फैदोंमोन इयाव लागै थांसै बरिया जादों ना जानाया दा जों ब्र'खौबो लोगो मोनबाय बरिया थांसै कुलदीप ब्र' फार्स्ट टाइम लोगो मोनलायबाय बिथाङाबो ब्लग बानायो चेक खालामना नायबानो जाबाय कुलदीप ब्लग्स हिमालयादो बया हेभि बानायबाय बिथाङा दा भिडिअखौ जोङो मोनथाम मोनब्रै लकेसन मोनदों इथिं माने मोननै मोनथाम जायगा कभार खालामनो दिगदार जागोन ओंखायनो ब्लगखौ पार्ट 1 पार्ट 2 लाना फैगोन अके दा जोङो आवगायलांनोसै हाजोआ एकदमबारे खाथियावनो दङ दा जोंनि दाथ' भुटानाव हाबहैनोबो होआ जुदि हाबहैनो हानायमोनबा फिलखौ लानो लुगैदों आरोना भुटानाव बेरायनानै नोंथांमोननो मोनसे लकेसनाव लागै लांनानै देखायहैनोसै जों जेराव फैदोंमोन मोनथाम मोनब्रै लकेसन दिनै थांनो होनना फैदो पार्ट 1 पार्ट 2 लाना फैगोन मोनसे जायगायाव एन्ड खालामगोन आरोना गाइस नोंथांमोना नायलांबायल'हा बेयाव पास लाग्रोनांगो नोंथांमोनाबो फैबा बेयाव पास लाग्रोखानांगोन चेक जायो चेक पस्ट माने दा जोङो नै पास लाखांबाय पुरा सिदा भुटान हाजोआ सेरावनो बिनिनो दा लोगोफोर दंजोबो खाथिनिनो बिथांमोना ज'नो लोगो मोनबाय बिथांमोनखौबो बिथांमोना जोंखौ दा लाना थांगासिनो एसे देखायनो लामाया ओरैबायदि खालिनो नोंथांमोना मालाबाफोर फैयोबा इन्जय लाफैनो हागोन बरिया साफा जायगा आरोना जोंनि खाथियावनो बाक्सा डिस्ट्रिक्ट जेबो प्रब्लेम गैथ'आ नोंथांमोना सोरबाफोर फैनो सानदोंबा भुटान नामलां नायनो होननानै नोंथांमोना फैनो हागोन इन्जय खालामलांनो हागोन आरोना नोंथांमोना जुदि फैनो सानबाय दङबा खुला लामा ओरैबायदि फ्रेस हाथी खिफोरखौ नुनो मोन्दों ने हाथी फैयो हराव मैदेर खि गोजा सोब हराव एसे रिक्स जायो खोमा मानो होनबा जंगल एरिया नायखिनिया पुरा जंगलानो जंगल लामानि थाखायनो मोजां आरोना नामलां साइडथिं इथिं खालि बरियानो साइकेलिंबो खालामदो हाय ब्र' हाय जे कुलदीप ब्र' नोंथांमोना लामाखौल' नाय आरोना लामाखौल' ओरैबायदि नेचारनि गेजेराव लामाया आं बुंनो थाङोबा दा फुल इन्जयखौ लानो हादों आरोना वाव हाउ दा जस ब्र'
बेफोरबादि लामायाव सलायनायनि मजायानो आलादा फारसेथिं खालि खालि थांबायल' हा जों सफैथारबायानो हाजो सेरावनो एकदम भिउखौ बुंनाङा आरोना नोंथांमोना नायबायल' हा इन्ड' भुटान बर्डार थेंक्स साइनबर्ड होनाय दङ आगोलाव फाइनेलि इनिफ्राय भुटान गेट मोनबाय गाइस नोंथांमोना नुनो मोनगोन भुटान गेट लकडाउन जागासिनो ना इसोरनिथिंबो गेटआ बन्द दा बिथांमोनाथ' हाबनो होनाय नङा इन्ड' भुटान गेट इथिंगालि भुटान वेलकाम टु इन्डिया इथिंनिफ्राय फैबाथाय भुटाननिफ्राय फैबाथाय वेलकाम टु इन्डिया मोनग्रोगोन बरायग्रोबाय आरो इन्डियायाव माने दाथ' भुटान सिंथिं हाबनो होआ नै इथिं भुटाननि मानसिफोर नुहुरदो हाबनो हानायबाथ' बेरायना फैनो हागौमोन मा होनदो इ गेटआ जाबाय भुटाननि नामलांनि गेट दा हाबनो मोनाबाबो सिङाव गाइस इथिं लामाफोरनि थाखायनो फैयो आरोना नेचारनि फिल लानो आरो गेटआबो जाहैबाय समायनाखा फुलिबा हाबनो हायो न' सिङाव बेसेबांसो गोजानाव लागि थांनो गोजान जायो अ बिथांमोना ओरैबादि रेसपेक्ट होदो ना बुंनाङा आरो गासैबो ज' जाजोबना दङ जों दा एसे भुटान गेटनि खाथियाव फैनानै नायफैबाय नोंथांमोना नुनो मोनगोन नै आंनि उनावनो भुटान गेटआ नै ब्र'आ बेनिनो बिथांमोना जोंखौ एसे गाइड होबाय दोङो आरो एसेबां अननाय होदो बिथाङा जोंखौ बरायखांबायबो बिथाङाबो मोनसे चेनेल दोङो हाजासे सापर्ट होदो बिथांखौबो चेनेलनि नाम बुंनो ब्लगार बय एसे नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय बिथांनि चेनेलखौबो नै जोङो भुटाननिफ्राय थांफिननोसै नामलां गेटनिफ्राय थांफिननोसै नै थिं आंनि साबसक्राइबार खानै ब्र' लोगो मोनदो ब्र' साइकेलिं खालामदो नामा अ थेंक इउ स' माच जागोन दे इनिनो नामा नोंसोर अ सेरावनो दे ब्र' होमबा उनाव मालाबा लोगो मोनगोन भुटाननिफ्राय डाइरेक्ट फैबाथाय जों नुगोन रोंगिया 89 किल'मिटार पाठशाला 38 बरपेटा रड 69 किल'मिटार वा जों दा एसे सायाव दङ नाय बेसां सिङाव थायो जोङो एकदम हाबनो होथारालै सिङाव गेट खाथियाव लागै आं थांनानै भिडिअ खालामनो नागिरबाय पुलिसा होनना दमहरखाबाय मा बुंनो आरो भुटाननिफोराथ' इन्डियायाव एन्ट्रि खालामबायानो हायो बरियाके नामलां गेटनिफ्राय फैबानो इनि सेरावनो एसे दैमा दङ इखौ जोङो नायनि बेनि उनाव ब्लगखौ एन्ड खालामगोन दे गाइस वाव एसे हाग्राबारियाव दङ दैमाया उनाव नामलां फैयोबा इफोराव दैमा जिङाव जनानै पार्टि खालामनो हागोन आरोना एसे रेस्ट लानो हागोन इथिं मानसिफोरा रेस्ट लाफायोआनोखा दैमायानो इ खाथियावनो दङ दैमाया इनि भुटाननिफ्राय फैनाय दैमाया बरियाखा जुदि नोंथांमोना फैयोबाथाय नोंथांमोनजों गामसा लाबखारनो दुगैनोसै जुदि नोंथांमोना इयाव फैयोबाथाय दुगैनाबो थांनो हागोन आरोना जों दा दुगैलायला एसे टाइमा सर्ट जाबाय मार गरम मोनदों खिन्थु नोंथांमोना इयाव फैबाथाय दुगैनो हागोन ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै गाइस दा मोनसे लकेसनाव थांगोन एपिसड 2 आव नोंथांमोना जों दा मायाव थांगोन नुनो मोनगोन दे होमबा गाइस दिनैनि ब्लगखौ फोजोबनोसै जय बर' हारिनि बाय बाय